सरदार वल्लभ पाटिलजों लोब्बा लाखिनानै पश्चिम बाक्सा मौजा स्कुलाव माराथन खारनायजों लोगोसे रेलि खालामनाय जादों। जोंनि फरायसा फोरोंगिरि गासैबो ज' बाहागो लादों। 6 किल'मिटारनिबो बांद्राय रेलि उइथ माराथन खारनानै दिनै हाबाफारिनि फोजोबनायाव सुरबाय रिटार्न हाबफिनबाय। गासै फरायसाफोरखौ बरायबाय बाहागो लानो थाखाय। बे रान फर इउनिटि 31 अक्ट'बर 2022 नेशनेल इउनिटि डेआव बाहागो लानाय फरायसा बिथांमोन सरदार वल्लभ पाटिलनि लोब्बा लाखिनानै पश्चिम बाक्सा मौजा हाइ स्कुलनि फरायसाफोरखौ माराथन खारनायजों लोगोसे बाहागो लानाय फरायसाफोर जायखौ जों आयरनमेन अफ इन्डिया होनना मिथियो। फरायसा बिथांमोन साबायखर बावबाय बाहागो लानो थाखाय। बिथांमोना जोंनि फोरोंगिरिफोर सारमोन बाहागो लाफैयो। कमेन्ट दावरा नाय बिथांमोना बाहागो लानाय सारमोन जोंनि गासैबो। गासै साबायखर बावबाय बाहागो लानो थाखाय। थेंक इउ गोजोननाय जासिगोन।